Gandhi Jayanti, International Day of Non-Violence. The Ohinsani ji San, the आरो दिनै महात्मा गान्धी माहारिनि बिफा बिथांनि 152थि जोनोम सान आरो बे जोनोम साननि आङो साफ्रोमबो भारतनि सुबुंफोरनो आरो आसाम आरो बिटिआर गासैबो सुबुंफोरनो आङो गाहाम हामलायनायखौ बावहरो महात्मा गान्धीनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनियाव आरज गाबबाय आरो भारत उदांस्रिनि समाव जायफोरा शहीद जाबाय बिथांमोननि जिउमानि थाखाय इसोरनि आरज गाबदों बड'लेण्ड सोमावसारनायाव गणतान्त्रिक आरो अहिंसा मोन्थोरजों जायफोरा सोमावसारनायाव अन्याय भाबै बिथांमोनखौ माने फोजोबनाय जाबाय बिथांमोननि जिउ आत्मानि थाखायबो आं सोरगोनि माने इसोरनि आरज गाबदों दा दिनैनि साना भारत माहारि सुबुंफोरनि थाखाय मुलुगनि थाखाय मोनसे सिगनिफिकेन्ट आरो अहिंसानि मोन्थोरजों गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों समाज आरो हारिखौ जौगाहोनायनि थाखाय जिबायदि मोनसे माने लामा जोङो बे लामाखौ जेब्लाबो गोथों लामा हिसाबै जों आजावनानै आवगायोब्ला मोनसे हारि मोनसे समाज मोनसे हादोरा जेब्लाबो जौगागोन जेराव हिंसा हिंसि थाया जेराव इनाय आरो अन्याय सोरनिबा फारसे साननाय बा मावनाय बेबायदि थाया जेराव सोरखौबा माने फोजोबस्रांनायनि मोनसे सिन्ता थाया बेबायदि मोनसे अहिंसा सानथौ आदर्शनि फिलसफिनि गेजेरजों हाबा मावोब्ला जों शान्तिनि मोनसे माने मोनसे थावनि हिसाबै बा शान्तिनि मोनसे नखर हिसाबै जों गायसननो हागोन आरो बेनि गेजेरजों गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों नन भायलेन्ट मोनसे माने जि माने इनिसियेटिभनि गेजेरजों गावनि राजनितिक गावनि संबिधाननि मोन्थायखौ जोङो दिखांनायनि गोबां माखासे जोंनाव माने हाबाफारिफोर दङ आरो महात्मा गान्धी बुंना खालामदों जे अहिंसा माने निउट्रेल नङा अहिंसा माने पिसफुल डेमनस्ट्रेसन खालामनो हायो रेलि खालामनो हायो प्रटेस्ट खालामनो हायो पिसफुल माने एसेम्बल खालामनो हायो जायखिजाया नों हाबाफारि लानो हायो खिन्थु गुबुननि फारसे अन्याय बा इनाय बा हिंसा खालामनाया जोंनि थाखाय मोजां खामानि बेखायनो जोङो बर' माहारिखौ जिबायदि मोनसे हिंसानि थासारि थांबाय जिबायदि मोनसे जोंनि गेजेराव संघात परिबेश थांबाय दिनै जों बयबो पिस एकर्डनि उनाव शान्ति परिबेश मोनबाय गणतान्त्रिक पन्थाजों जों आन्दलन खालामबाय आर्मस रिभलिउसन खालामबाय आरो बयबो दिनै इउनाइटेडलि माहारि दानायनि थाखाय हाबा मावगासिनो दङ आरो बे लामाखौनो लानानै बर' हारिया थांना थानायनि थाखाय गोजोन आरो माने अहिंसानि मोन्थोरजों लामा हान्थिनायनि थाखाय बयबो हाबा मावोब्ला बड'फाया जि सिमां खुंदों जे गेरेमसा माहारि दानायनि जि बाथ्रा बियो दिनै नङा गाबोन मोगथाङाव जाफुंगोन स्ल'गान जागायदो स्ल'गानखौ जागायदो स्ल'गानखौ जागायदो स्ल'गाना स्ल'गान होदो जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि We want peace. We follow Gandhiji. Gandhiji, Gandhiji. We follow Gandhiji. Gandhiji, Gandhiji. We follow Gandhiji. Gandhiji, Gandhiji. We want a free society. Free society. We want a free society. Free society. We want a free society. Society, society. We follow Gandhiji. Gandhiji. गावनि आंगो सिनायथिखौ लानानै बुहुमाव उदाङै रायजो जानो जेब्लाबो हास्थायग्रा मोनसे हारि आरो बे हारिया जेब्लाबो मोनफ्रोमबो समाव समाज आरो हारि जौगानायनि थाखाय परिबर्तननि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद माहारियारि आफादफोर खामानि मावबोदों आरो बेबायदि मोनसे नारा-नाथा जुजिनानै थांना थानायनि मोनसे समाव मालाबा जोंनि गेजेराव अलखद थासारि फैदों गणतान्त्रिक आन्दलन गणतान्त्रिक आरो अहिंसाबादखौ बिसास खालामनानै लामा हान्थिनाय सोमावसारनायनि दैदेनगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बड'लेण्ड सोमावसारनायाव हिंसायारि थासारि बर' हारिया लाबोआखै बर' माहारिया मालाबाबो हिंसानि लामाजों सोमावसाराखैमोन खिन्थु
बिनि जि प्रशासन जन्त्र बिनि जि सरकार रुलिं क्लिक बिथांमोननि बे गादबनाय नासयनाय आरो जोंनि सायाव जि दमन नीति बिनि थाखायसो जोंनि सोमावसारनायाव हिंसानि महर लादोंमोन आरो जों हिंसाखौ माब्लाबाबो लाय होबोआखै बेखायनो जोङो अहिंसाबादखौ बा गणतान्त्रिक पन्थाखौ जों जेब्लाबो फोथायो आरो बेखायनो दिनै जोङो महात्मा गान्धीनि बे गोथार जोनोम सानखौ जों खुंदों गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय मुलुगनां आरो भारतनि खना खनला गोबां जायगायाव गणतान्त्रिक आरो अहिंसानि लामाजों जेब्ला गावनि मोनथाय आरो अधिकारखौ पलिटिकेल आरो कन्स्टिटिउसनेल राइट्सखौ मोननायनि थाखाय जुजिदों बे समाव सरकारनि गुलि बारुद हाथियारनि नारसिननाय आरो गादबनायनि जाहोनाव खुद्रिखांनानै बर' माहारिनिफ्राय गुबुन गुबुन हारियाव खना खनलायाव जानाय बायदि सिलाय आरो बे सोमावसारनायनि आर्म्सनि स्ट्रागलाबो जायाखै नङा जादों खिन्थु थारैनो बर' हारिया जेब्लाबो गावनि अन ट्रेकआव फैफिनदों आरो दिनै 34 बोसोर सोमावसारनायनि उनाव गणतान्त्रिक एबसुनि आन्दलन आरो बेयाव जि हाथियार आन्दलन दङमोन बयबो गोजोन आरो खौसेथिखौ हास्थायनानै अहिंसानि लामाजों माहारि दानाय माहारिनि सिनायथिखौ मजबुत लाखिनायनि जि नोजोरजों दिनै जोङो मोनसे सान्थि सुक्तियाव फैनानै बिटिआर गोजोन गोरोबथा मोनबाय आरो दिनैबो महात्मा गान्धीनि जि मोनसे अहिंसा आरो बिथांनि जि अहिंसानि जि मोन्थोर आरो जि नन भाइलेन्स जि दङ बिथाङा जिखौ बुंदों जे नन भाइलेन्स इज द ग्रेटेस्ट फर्स एट द डिसप'जेल अफ मेनकाइन्ड आरो नन भाइलेन्सनि मिनिङा बे नङा जे जोङो नुनानै नुयै खोनानानै खोनायै जानानै थानाय बेबायदि नङा नन भाइलेन्सआ जाबाय जों पिसफुल प्रटेस्ट खालामनो हायो पिसफुल मार्च खालामनो हायो पिसफुल रेलि खालामनो हायो सत्याग्रह खालामनो हायो जोङो बिनि अनगायैबो जोङो हांगार स्ट्राइक डेमनस्ट्रेसन गासिबो इट्स ए नन भाइलेन्ट एक्टिभिटि आरो बेयाव रावनिबो खहा रावनिबो जिउ माने बेयाव आघात जानाय बेबायदि थासारि गैया दा बेखायनो महात्मा गान्धीनि आदर्शखौ लानानै जोङो जेब्लायबो हाबा मावलांगोन आरो बर' माहारि दानायनि थाखाय महात्मा गान्धीया भारतनि आरो मुलुगनि सुबुं माहारिनि जिखिनि बानि होना गालांदों बे बानिखौ जोङो माहारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आफादारि नोजोर आरो थांखिजों हाबा मावलांनानै समाज आरो हारिखौ जौगाहोनायनि जोंनि एकमात्र उद्देश्य आं बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै दिनैनि बे गोथार सानाव महात्मा गान्धीनि जि आदर्श मुलुगाव आरोबाव गोसारबावथों बर' माहारियाव महात्मा गान्धीनि जि माखासे आदर्श आरो जिखिनि फिल'सफि बे फिल'सफिया अराय गोजोरै जाहाथे थांनानै थायो आरो बेखौ जोङो मजबुत लाखिनानै गोजोन आरो खौसेथिखौ जोङो अराय जोङो लाखिनो हाथों आं बेखौनो मिजिंथिनानै बयनिसिमबो फिन खेबसेबाव आङो साबायखर बावनानै আমার এই অঞ্চলত আজিৰ এই ঢেকীয়াজুলিত অনুষ্ঠিত গান্ধী জয়ন্তী অহিংস দিৱস যি দিন সেই উদযাপনৰ যোগেদি আমাৰ এই অঞ্চলৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত সদায় সমন্বয় শান্তি সম্প্ৰীতি মিলাপ্ৰীতি ভাতৃত্ববোধ সদায় উন্নত থাকিব আৰু অহিংস আৰু গণতান্ত্ৰিক পন্থাৰে সমাজ সুস্থ সবল আমি গঠন কৰিব পাৰিম আৰু আগবঢ়াই লৈ যাব পাৰিম কাৰো মনত যাতে ভেদাভেদ কাৰো মনত যাতে হিংসা কাৰো মনত যাতে এনেকুৱা আনৰ প্ৰতি অন্যায় যি চিন্তা সেইটো যাতে নাথাকে তাকে মই কামনা কৰি পেলাই মহাত্মা গান্ধীৰ যি আদৰ্শ সদায় সমাজ আৰু জাতিৰ জীৱনত জীয়াই থাকক তাকে কামনা কৰি মোৰ কথা ইয়াতে সামৰিছোঁ ধন্যবাদ গোজোন খুলুমবাই गोजोननाय थाबाय बे समाव दुलाराय फरायसाफोरनि मानाव गेदेर आफादगिरि बिथां बर' बिथाङा दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आरो दिनैनि सानजों लोब्बा लाखिनानै मेहेरगोनां बिबुंथि लाखिबाय बेबायदि साबायखर बावबाय आरो बे समाव गोजोननि थाखाय भारत होनाय हाबाफारि आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोङो खावलायनानै जोङो मोननो हादों बर' थुनलाइ आफादनिनो मानिजाथाव लोगो आफादगिरि मुथि प्रशान्त बर' बिथाङा जोंजों लोगोआव दं बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायदों आरो बे समाव गोजोननि थाखाय भारत होनाय हाबाफारि बिथांखौ बे हाबाफारिखौ मावफुंजेननो थाखाय गुरै खावलायबाय आरो बे हाबाफारियाव जोंनि दुलाराय फरायसाफोरनि मानो गेदेर आफादगिरि दिपेन बर' बोसोनगिरि मानगोनां खंख्रा सरगियारि लोगो आफादगिरि मानगोनां आरो खोरोमदाव औवारि बिथांखौ खावलायबाय आरो हान्थि गारनो जोङो जेनाखि माने भारत होनाय बे हाबाफारियाव
गासैबो जोङो मोनसे स्ल'गान होगोन एखे आंनि आरो बे समाव जोङो सासे आलासि सिनायथि होबावनो लुबैदों जोंनि समाज सिबियारि सेनियर सिटिजेन केजुलिनिनो मुस्रि बगिरा बर' बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायदों गांसे आर'नाइजों बरायनो खावलायदों औ आरो बे समाव हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आङो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि प्रसाद बर' बिथांखौ खावलायबाय आरो बिथां बिलिरखांनायनि उनाव गासै आलासिफोरा भारतखौ दैदेनगोन जोंनो नांगौ गोजोन आमारगोगे हान्थि जोंनो नांगौ गोजोन जोंनो नांगौ खौसेथि जोंनो नांगौ खौसेथि गोजोननाय थाबाय बे समाव दिनैनि बे फुंबिलिनि समनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बिबार बावनाय हाबाफारि आरो गोजोननि थाखाय फारु बिरहोनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जों एसेखिनियावनो दोनथ'बाय दा बे समाव जोङो गोजोननि थाखाय जोङो रेलि खालामगोन माने गोजोननि जिखिनि रेलि बे हाबाफारिखौ थाग थियारि खालामनो थाखाय सनितपुर जिल्लानि जोंनि दैदेनगिरि बिबानगिरि